आं दहाय बेखौ माने बाहेरनिफ्राय देखायदोंमोन गोबावनि उनाव दिनैसो गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना जिखि समावनो नाया मानो गोजोन मोनाबिलिनि नोंथांमोन बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय हामख्लायनाय बावहरनाय थाबाय थ' दिनै खेरबारियाव मेला नायनो थांनो नागिरदों जोङो बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव एसे शेयार खालामसै नोंथांमोनाबो जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांफाबाय थादो थ' चलो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर आं दायो फैनानै लोगोफोर दायो नोंथांमोननो जेसेबां हायो आं शेयार खालामनो नाजागोन बे मेन गेट आरोना ओमफ्राय हाबलांसो नोंथांमोना ada decoration saja dan yang saya lakukan Blackbird semua pinang deh berbeda karena saja nih saja oh ya tangan nih jero saja kalau semua berat kerja Yol Oi, jadi sana kita ini bisa. Kudu biasa. Ini non. Ini আমরা ঢুকতে পারবো না। ঢুকবি আরামসে ঢুকবি মনে হয়েছে? হাই লেছেন ওরকম হিলাহিলি করলে তো বস্তু গিরি গেলে বস্তু আন্দার হয় না। চাপা না দুটো পেটকে না দুটো বিরো অলপ দেন Dokumenter syarat amount uang turun blok. Kalau karai ada beserti uang cuma tangkan deh. নমস্কাৰ আজি আমি লৈ আহিছোঁ দিল্লীৰ পাল ভেৰাইটিছৰ তৰফৰ বহুতো ঘৰুৱা সামগ্ৰী ঠিকেই শুনিছে আজি আমি লৈ আহিছোঁ দিল্লীৰ পাল ভেৰাইটিছৰ তৰফৰ পৰা বহুতো ঘৰুৱা সামগ্ৰী হয় ঠিকেই শুনিছে আজি আমি লৈ আহিছোঁ দিল্লীৰ পাল ভেৰাইটিছৰ তৰফৰ পৰা বহুতো ঘৰুৱা সামগ্ৰী Bayarnya nama. Ini paru dulu. Rat macam-macam dibantukan dong. Ada cup, gelas, badisna, ekso nih kasih. Ayo ada yang sosnya, masih jenis apa? Ini jenis sos makan deh. Foto tadi jelek ya. Tinggal sendiri. Dengan puasa.
टिकेट गांथाम लानोसै तीनटा दे तीनटा तीनटा सात आदमी है 500 खिलाओ टिकट लेगा 500 खिलाओ टिकट लो ये 1 2 3 4 ये 3 बच्चा और 3 बच्चा नहीं होगा इसका भी टिकट लेना पड़ेगा ये दोनों टिकट लेना दे क्या आपका क्या टिकट क्या ये टिकट ले लिया टिकट ले लिया Kau pakai bola? Interesting लग रहा हमारे तो नहीं साउंड कर उठे लोगों चश्मा मुझसे अच्छी दांगे हैं
Stilon Santa Stilon गाइस आं दहाय बेखौ माने बाहेरनिफ्राय देखायदोंमोन दायो माने हाबथानानै नायदों दायो माने हाबथानानै नायबाय आरोना माब्रै माब्रै मा दं दहायहाय नुनो मोनगोन नायनो जिराफ ओरैजाय नै बेफोरबायदि आरोना एसे खोमसि खोमसि जाबाय होमबाबो मोनसेयाव देखायदों ओइ मोसौ माने डेक'रेसनखौ मोजाङानो साजायदों आरोना थिग बेफोरबायदि आरोना दाहाय मोसौ उन्दुनानै दं एनै थिग बेफोरबायदि ओमफ्राय नैबे जाहैबाय गान्दा गान्दा बेनि उनाव बे मा जाखो मै नैहाय दङ मैदेर मैदेर आरोना सिंह ओरैजाय दङ दावराय उनाव माने डेक'रेसनखौ साजायनाया माबायदि नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्रायहाय दङ मोसा फुरा सिनानै दं थालायो आरोना दङ गान्दाया गोलैदोंमोन गामि बुस्थु ना जोंखौनो नैबेखौनो ओमफ्राय नै ओरै थांनि फारसेथिं हाबनोसैलाय र' नै गराय ना मा जाखो बेलाय ओइ मानसिया गिदिर बानायना दोनदों मानसि माने भालुक जाहैगोनदां भालुक मुफुर नामाथाय मुफुर सिख्लाफ्रा एकदम फट' साफायलागासिनो kangaroo nah itu जाबाय मैसो मैसो दं kangaroo मोसौआहाय बिमा फिसा आरोना मानै बे मोसौआ मिनिलायनाय समायनो हाथाय साथाय दं नै फुरा अरिजिनेल बायदि बानायनाय आरोना थिग बेफोरबायदिनो आरोना नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेडब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो क्लाबफ्रा फुरा फट' साफायलागासिनो
ओइ दाउखौसो देखायनो बावदोंमोन आं ओमफ्राय दाउबो दंमोन आरोना बे दाउखौ देखायनो बावदोंमोन आङो सिखारखौबो नायनो नामा एसे माबायदि माबायदि दं नोंथांमोननि सिगाङाव देखायनोसै Hello guys, welcome back. বস্তু এৰি পিনি দিবি দেই लाइन लादों पूरा मानसिफोर लाइन $79 hah? Iya 7 আছে $50 ni mana menang kita dengar nah ya dong kita ini nomor tu makanan naik kan nomor lagi orang bilang ada. Ini Pak.